डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसाम हान्जानि नायबिजिरनायाव फिन सासे सरकारारि मावफारिया हमजाबाय। घुस लानायनि दायाव सासे सरकारारि मावफारिया हमजाबाय। डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसाम नि गोख्रों नायबिजिरनायाव बियो जाफुंसारदों। हमजानाय सुबुंनि मुङा एमडी आब्दुल बेकी शेख। मिथिनो मोननाय बादिब्ला जरहाट जिल्लानि जरहाट रेभिनिउ सार्केलाव लेट मण्डलनि हाबा मावोमोन। सासे सुबुंनिफ्राय हानि फोरमानलाइसि बानायनायनि थाखाय माखासे रां एबा घुस बिदोंमोन एमडी आब्दुल बेकी शेखआ। बेबायदिनो घुस बिजानाय सुबुङा डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामनो मिथिहोयो। लोगो लोगोनो नायबिजिरनायनि गेजेरजों एमडी आब्दुल बेकी शेखखौ गावनि न'निफ्रायनो हमनाय जायो। जाय समाव डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामा सरकारारि अफिसारफोरनि घुस लानायनि हेंथायै गोख्रों हाबा मावगासिनो। बे समावबो घुस बिदोंमोन एमडी आब्दुल बेकी शेखआ, नाथाय दिनै आयेननि साजा मोननांबाय। डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसाम हान्जानि नायबिजिरनायाव फिन सासे सरकारारि मावफारिया हमजाबाय। घुस लानायनि दायाव सासे सरकारारि मावफारिया हमजाबाय। डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसाम नि गोख्रों नायबिजिरनायाव बियो जाफुंसारदों। हमजानाय सुबुंनि मुङा एमडी आब्दुल बेकी शेख। मिथिनो मोननाय बादिब्ला जरहाट जिल्लानि जरहाट रेभिनिउ सार्केलाव लेट मण्डलनि हाबा मावोमोन। सासे सुबुंनिफ्राय हानि फोरमानलाइसि बानायनायनि थाखाय माखासे रां एबा घुस बिदोंमोन एमडी आब्दुल बेकी शेखआ। बेबायदिनो घुस बिजानाय सुबुङा डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामनो मिथिहोयो। लोगो लोगोनो नायबिजिरनायनि गेजेरजों एमडी आब्दुल बेकी शेखखौ गावनि न'निफ्रायनो हमनाय जायो। जाय समाव डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामा सरकारारि अफिसारफोरनि घुस लानायनि हेंथायै गोख्रों हाबा मावगासिनो। बे समावबो घुस बिदोंमोन एमडी आब्दुल बेकी शेखआ, नाथाय दिनै आयेननि साजा मोननांबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।